होगोन सारा जे दायथ'खौ होनानै मावनांगौ थागोन सारा जेरै खामानि होमारोब्ला बे दायथ'खौ आं लागोन आरो दिनै जोंनि बिपिएफ दोलोनि थाखाय बा जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ सेक्रेटारि हाग्रामा महिलारि सारनि जे थांखि दिनै जों साक्सेसफुल खालामनो हाबाय मानोना सारा बुंबाय थादों थांनाय इलेक्सनाव बिटिसि इलेक्सनाव सिगाङावनो मोनबा प्रतिश्रुति होदोंमोन बे मोनबा प्रतिश्रुतिया दिनै जाफुंसार महराव जाफैबाय लेन्ड पाट्टा होनाय आरो बै जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनाय आइबिएसनो होनाय बा इयुथफोरनो होनाय आरो जोंनि बै बिथांमोननोबो दिनै जोङो होनाय जाबाय आरो बेनिफ्राय जिहेतु जोङो मोनसे जोंनि दोलोआ जेब्लाबो मोनसे टारगेट लाबाय थाखाय जोंनि मानगोनां हाग्रामा सारा गावनि जे थांखि रायजो राजानो अननायखौ मोननानै जे रायजो राजानो होफिननांगौ बेखौ बिथाङा बारे बारे जेरावबो मेल मिथिङाव बुंबाय थायो गतिके दिनैनि दिनाव सारनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राफ्रा मोनफा मोनफा रोखा रोखा महर मोखाङाव जाफैसार जाबाय आरो बिथांनि बुंनाय खोथाया ओरैनो नङा जा बुंदों सारा बेखौ मावफुंसारनानै होखायो गतिके जोंनि आइ आफा रायजो राजाया दिनै हाग्रामा सारखौ जोबोद धन्यबाद होदों बा जोबोद गोजोननाय मोनदों बे सारा गाव जेखौ बुंदों बे गासैबो जाफुंसार फैबाय गासै साबेसे बेनिफिसियारिफोरा मोनदों सार गासै आंनि माबायाव सेल्फ हेल्प ग्रुपआनो 870टा दखान दङ आरो आइबिएस गोबां दङ आरो बै 2 लाख करि जे मोनदों बिसोरबो 100 जन दङ आरो सोरबाफोर मोनाखैब्ला बे 2 लाखखौ जोंनि सारा दाखालि बुंखाबाय जोंनि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिस्व शर्मा सारा बुंलांखादों जे 15,000 जन इयुथ्सफोरनो आरोबाव जों बे 2 लाखखौ होनाय जागोन गतिके जोंनि हाग्रामा सारा बेखौ होखागोनखा बे निश्चय नैबे इलेक्शननि उनावनो विधानसभा इलेक्शन उनावनो बे 2 लाखआ जाफोर मोनाखै थालांदों बिसोर गाब्रायनो नाङा बिथांमोना बे बा फंबाय बिनानावमोना गासिबो फैसाखौ मोनफिनजोबगोन बा मोनजोबगोन बे एसेम्बलि बिसायख'थि जोबनायनि उनाव जिहेतु नोंथाङा एम मोनोबा माबायदि खामानि मावगोन नोंथांनि बियाबाव मोनसे खोथाया बे क्लियार आंनि थाखाय एम मोनबाल' जे खामानि मावनांगौ बे नङा खामानि आं दाबो मावगासिनो दं हाग्रामा सारा आंनो जोबोद गिदिर दायित्व होदों एमसिएलएआबो मोनसे फिसा दायित्व नङा जोबोद गिदिर दायित्व दिनै आंनो सारा एम जेरैखम दायित्व मोननानै मावगासिनो थिग एखे धरनै सारा एमसिएलए हिसाबै आङो गोबां दायित्व होनानै दङ आं बेखौ मावगासिनो दा एम मोनबाल' जे मावथारनांगौ बे नङा एमसिएलएआवनो आं एकदम सारनि जेखौ निति आदर्श होगोन सारा जे दायित्वखौ होनानै मावनांगौ थागोन आरो जुदि गमामायैनो सारा आंनो अननानै होमारोब्ला बे दायित्वखौ आं लागोन आरो बेखौ आङो आरो साबसिन हामसिन आं मावनो नाजागोन दानिसो सिगां जोङो जेनाखि इन्टारभिउ लानाय समावहाय जाय बिथांमोनाहाय चेक मोनदोंमोन बे बिथांमोनाहाय 5 बोसोरावहाय बेबायदि अनसुंथाइ एबा बेबायदि चेक राननाय हाबाफारिखौ बिथांमोना मोनाखै होननानै फोरमायदों आरो हाग्रामा महिलारिनिफ्राय धन्यबाद मा फोरमायगोन सारनि गोसोआ गुवार हाग्रामा सारनि बादि गोसो जानांगौ लिडार जायोब्ला जोंनि बर' जाथियाव हाग्रामा सार बादि लिडार बुजिनांगौ गोसोजों बिखाजों गुवारै बिथाङा निश्चय दिनै रायजो राजाफ्रा सारखौ मोजां मोनखागोन मानो होनोब्ला जों बाहाय खुनु पार्टि बासियाखै सोरबा इउपिपिएलनिफ्रायबो मोननो हागौ सोरबा बबेबा कंग्रेसनिफ्रायबो मोननो हागौ बबेबा दोलोनिफ्रायबो मोननो हागौ जों बिपिएफ सरकार दाबाय बिटिसिआव जोंनि थाखाय गासिबो समान बाहाय जों खुनु दोलोखौ लानानै माइखौ बिजाब बानायाखै बेनो जाबाय हाग्रामा सारनि गुवार गोसो गतिके सारा जेरै खोथा होदों बे खोथाखौ मावबाय थादों बाहाय खुनु जों पार्टि दोलो नागाराखै सेल्फ हेल्प ग्रुपखौबो एखे स्टाइलाव खालामदों आइबिएसखौबो जाय बेक्तिया मोननांगौ गरिब जोंनि बाहाय इउपिपिएल बा बबेबा कंग्रेस दोलोजों खोथा गैया जों बेखौ राननानै होजोबो बे जाहैबाय हाग्रामा सारनि निर्देश आरो हाग्रामा सारनि साननाय हनाय
ইয়াৰ পিছতে মঞ্চত আহিব হিমানী মুছাহাৰী জনাইছে। আপনার বিজনেসটো কি হয়? এম্ব্ৰইডাৰী আপনি কিমান পড়িছে? হাই ছেকেণ্ডেৰী কি স্কিম কয় এইটো? স্কিমৰ নাম? এম্ব্ৰইডাৰী চিলাই দে দে দে। এইটো आरो बानायनानै लांसै आरो माबायदि गोजोननाय मोनदों? गोजोननाय मोन्दों बहुद गोजोननाय मोन्दों। बेसेबां फरायनाय? आङो मेट्रिक पास। नोंथाङा बे 2 लाख थाखाजों मा खालामगोन? खामानिथ' आङो टेलरनि खामानि मावो नालाय आं बेखौ जौगालांगोन आरो बेजोंनो। इयुनाव माबायदि ধন্যবাদ থাকিল ছাৰলৈ। बिदि सरकारखौ ইয়াৰ পিছতে মই আহিবলৈ অনুৰোধ জনাম তেখেত লক্ষীনাথ বড়ো, তেখেত ঝাৰবাৰী বিচিডিচি মঞ্চত আহিবলৈ মই অনুৰোধ জনাইছো। আৰু এই চেক দিয়াৰ কাৰণে আমাৰ মাজত উপস্থিত তেখেতে টোটো গাড়ীত আছে। नोंथाङा प्रमद बर' सरकार थानाय समावहाय जेबो मोनाखैमोन? दा BPF सरकार फैनाय लोगो लोगो नोंथाङाहाय 10,000 चेक मोनदों। माबायदि मोनदों गोसोआव? गोसोआव गोजोननाय बिराद गोजोननाय मोनो। सरकारनिसिम मा खावलायहरनाय? सरकारनिसिम हामलायनाय ধন্যবাদ থাকিল ছাৰলৈ। ইয়াৰ পিছতে মই আহিবলৈ অনুৰোধ हेन्डिकेपनि दिनैहाय चेक मोनदों नोंथाङा 10,000 BTC गभमेन्टनिफ्राय मा फोरमायगोन? आङो माने हाग्रामा सारनि माबानायाव अननाय होनाया हाग्रामा सारनि खालामनायखौ ধন্যবাদ থাকিল বাইদেউলৈ। जोबोद मोजां मोनदों आरो आङो ইয়াৰ পিছতে মঞ্চত আহিবলৈ মই অনুৰোধ জনাম তেখেত ধৰমদাস ব্ৰহ্ম, তেখেত হকমাবিল বিচিডিচি, 5 बोसोर তেখেতক মঞ্চত আহিবলৈ মই অনুৰোধ জনাইছো। नोंथांमोना যদি बेबायदि আছে चेकखौ मोनाखैमोन नामा हेन्डिकेपनि? मोनफेराखै जेबो मोनदों थांनाय सरकाराव माबायदि गोजोननाय मोनदों दा? ধৰমদাস ব্ৰহ্ম माबायदि गोजोननाय मोनदों? नैबे हाग्रामा सरकार फैनायनि लोगो लोगोनो सरकार दाखांनानै 4 मासनि गेजेरावनो जुदि जोंनो बे 10,000 নাই নেকি তেখেতে? जोबोद गोजोननाय मोनदों। ঠিক আছে, আমি আহিলে পিছত দি দিম। আমি ইয়াৰ পিছত তেখেত বনৰগাঁও বিচিডিচিৰ অন্তৰ্গত শ্ৰীমতী মঞ্জুলা মুছাহাৰী বাইদেউ, তেখেতক মঞ্চত আহিবলৈ মই অনুৰোধ জনাইছো। এই চেক দিয়াৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাম আমাৰ CSB বৰ্ডৰ সাধাৰণ সম্পাদক বিপ্লৱ প্ৰসাদ ব্ৰহ্ম ছাৰক মই অনুৰোধ জনাইছো এই চেক দিয়াৰ কাৰণে।